खन्थाइनि मुं थरथिंसे मोदै। मा खाफाल लानानै उजिफैदोंमोन नों बे बुहुमाव? जोनोमनि फारिलाइयानो बेनोमोन नामा? गावनि असे लोगोफोरखौ नागारनानै, बे गियाननि देहाखौ नागारनानै नों बबेयाव जायखारलांखो? बेनोमोन नामा नोंनि जोबथा सम? नोंखौ गोसोखांनानैनो दिनै नखरनि बिमा-बिफा, लोगो, सार, मिस, मेडाम गासैनिबो मेगनाव मोदै गदों। फरायसालिनि गासै खामानियावनो नोंबो बाहागो लायोमोन रंजा खुसियै। नाथाय हरखाबै दिनै नों जोंखौ नागारलांबाय बबेबा खरियाव। जोंखौ दुखु दाहा होनानै। आलो गोजोन जायगा मोनथों नोंनि जिउमाया सोरगोपुरियाव। सनानि हांखोजों लिरना थाथोंसै नोंनि मुङा जोंनि फरायसालियाव। बेखौनो आं इसोरनाव